আমি কই হাতদাং সবই হাতদাং সেদিক কই কোন হয় আমি কই ইটো রাম বেলে হাই হেল্ল কর হাই হাসমালা খাবি নেকি আয়ো ও ভাই মোক এটা দে হওয়া বাইক টা খুদাই হল নাই আর মোক একটা দে লাই নেই এই জলে Oma Maria tangasnya jeung mesane. Tamang. Oma garisnya Musang kari heula. Balan sama ya. Ami palu. Kan bye jeung bye bye. Dana bye bye. Bye. Bye bye sana na. Bye bye. Wow. Pun palu nasi enter dah. Thom ba thodo. Sangator. Amar bunmi borojoni. Las buah. Jangan sopaibai, masana rang nokorau, lingkorna jadengmon mana yang kaini faibai. Kenal sini?
ya. Mingbai. Siapa lagi kita? Ayo, handung gue sih mau sana dengan kau. Gelum di pra sang. Gelum di pra. Mingbai. Ayo, bes ragot pra ming siapa ini? TV horna. Pani diom aita. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय दिनै बैसागु नैथि दिन ओमफ्राय जोङो हारसा गामियाव मोसानो फैदों आरोना लेंहरदोंनो बेनिखाय न'खरखौ मोसाखांबाय दानिया आरो बेलेग न'खराव बोरै मोसाग्राफ्रा फै खाथियाव फै जों आरो न'सेयाव मोसागासिनो बायबायसो हारसासो रायलायो जों गामियाव एसे जों हारसासो रायलायो होमबाबो जों बर'नि मा होनो सनमान फासिंखौ बुंलाय ना उनाव देखायनोसै नामा थांगासिनो न'सेयाव जाबाय लोगोसे गासैनिसिम बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय नायहर दस्रा न'खरसेयाव फैलायबाय
deh. Hai deh. Ismail. Ismail please. Jangan ada, aduh nokonio musaran tangsei. Wah, senang vlogger pra. Kan nokornya cepet dong ayo. Arok sip anit. Barjeng gele nai bar medai. Semai jeng gele nai bar medai. Neng nama. Ang lazi bahai. Amar munmi boro gan gabo gan konde deh. Aba batin deo na fotor kari. Ayo, ma konde sandung mana nge? Ang sandung bu sandung konde. Iwa fotor kari bule. Motor. Pari binai. Boro. Oi. Namo. Khatra deh, yar style ki deh. Oh, lahe. Sophie lai bai. Nei Sophie lai bai so kon. Bazula masanai rangjanai बैसागु बोथोरा सफैलायबाय. थौ. बेलेग नखराव आरो. जानो होबाय जासोबाय पुरा. जादो. जायोबा गप दे जाद'. अफार लायबावहाय बा गथ'आ. सा लोंनो होदों, मेथाइ जानो होदों, जागौ. मोसाखांलायबाय न'खरसेयाव थांलायनोसैलाय. आइदै मा? आरो मुखुनि दानिब Come to some.
ओंखाम जाहोनाय जायगायाव न'खराव सफैबाय जोङो ओंखाम संगासिनो जों गामिनिफ्राय फैबाय ओंखाम हरलिक्स किन्तु हरलिक्स मा ओंख्रि अमा बेदर बेदरा दाबो गोदौगासिनो दा संनो खोमा माबाया बिलाहिया बिदिनो मोनसिगोन बे बिलाहिया Ses. Sobai oंख्रि नामा? सबाइ खारै ओमफ्राय नाना आयौ उखुन्दै ओंखाम जानो जिरायबाय नै दे ओंखाम जायै मुं सालांदों नै मा बेदर दङ बुं अमा बेदर बा जितुको लागाइसे कि पायलके पिन्दी देखि थाले देसु मत थोड़ी तरी है उधर मराठी का मार खाने वाह फुजसा फुर्तु फालके खाइलो एबार तखन त जि फाल दाङि लुइसे रे आथा दारे जाबाय ना ओंखामा अब आलिर जुए नोङो बिगाया माने अमा पियाज बानलु संख्रि सब नांगौ देरि होबै अमा जायनो ना नों मानो अमा जाया बादो हा जानो ओंखाम जाखांनासो मेहेदिखौ नुबाय आं नै गल गलनो ओंखाम जाखांबाय जों थांसै ओमफ्राय न'खरनिसो मोसानो थांबावगोन एक्टर जों गामिनि बिहामजो लाबोनायमोन दिगलपानियाव होदों मोसानाया न'खरनिसो मोसानानै न'आव थांसै मोनासिगोनबो ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बाय बाय सफैलायबाय बैसागो बोथोरा सफैबाय
Samsa